Hello लोगोफोर गुड मर्निं दिनै मर्निं समाव आं दिनै नोंथांमोननो माबा मोनसे देखायनो गोसो जादों जोंनि लागोआव तामुलपुर अदालगुरियावहाय मैदेर फैदों हाग्रानि मैदेर माबा गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो नायदों माने गोबां जोङो माखासे समाव जुफ्राव सिरियाखानाफ्रावसो जों टिकेट दानानै नायोमोन नाथाय दिनै बिल्कुल मेगनजोंनो खाथियाव थांनानै नायनो हाबाय आरोखि सोरबा साहस गोनांफ्रा दैज्लायहैनो हाबाय सोरबा नायनो हाबाय ओरैबायदि आरो सोरखौ होसोदों खिन्थु आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ ना दाय गोनाङा खाथियाव थांनो हाया होननानै जायफ्रा दाय गोनां बिसोर दंफां गोजौआव गाखोनानै थांदों आरो दाय गैयिफ्रा थांदों आरो खाथियाव थांनानै भिडिअ इरि खालामदों जेबो खालामाखै माबा गाहाम फैदों आरो ना 5था मानै फिसा माथाम मा गिदिर बम गावनायजों मानायजों होगासिनो दं माने न' खाथि फैनानै गय इरि बायदिसिना गाफाय गासि खालायो नालाय ओंखायनो रायजोफ्रा माने होदों ओरैबायदि मानसिफोर ज' जादों सोरबा दंफां गाखोदों सोरबाया गाहायाव सोरबाया थिं दामदों बायदि बिराद इन्टारेस्टिं आं थांनि गाइस सिरि आं गियो माने बिराद आं गियो राव होनाङा सिरि आं देखायगोन आं थांगोन आङो लासै थांखोमागोन आरो ना माने एथ' गिदिर बुस्थु बब होसोदों आरो गोबां मानसिफोरखौ खाथियाव थांनानै भिडिअ खालामग्राफोरखौ होसोदों माने खाथियाव थाङोब्ला होनोबो हानाय नङा आरो हमथानोबो हानाय नङा माबा माने फैदों स' आं थांनि स' आंनि भिडिअ गेजेरजों आं नोंथांमोन नैबेयाव गिदिंगासिनो बोरै जाखो होथेग्राफोरालाय माथो दासो फैदों नै ओरै फैफिनबाय नै माबा दङदां नै बै गिदिर माथाम दा फिसा मानै ना दंबावो गैलान्दां गिदिरना राग जोंबायलै नायबाय थानायनि राग जोंबाय केमेरा खेबनायनि थांथोंसै दस्राजों ओंखारबाय नै साहाजों दाहोथेसैलै लागायखायो खानाया नै मानसिफ्रालाय नोगोद दङ मावखायो खानाया नै बाब नै बाब दाहोलाबायथ' फिसा गोनाङा एब्रेफिनबा हरै नै र' बाबु र' सालगुरि बान्दोआव गामियावनो फैदों ने खुरलायथारबाय नै राग जोंनाया थांदो बाबुफोर थांदो हानदा ओइ थांदो लोगोफोर फैफिनबाय मैदेरा थांबाय आरो गावनि लामाजों गाव थांबाय मा खालामबावनो हाग्रा एरिखौ दानस्रांजोबनानै लांदां खालामबाय मानसिया थाबाय दा मा खालामनो मानसिनि सुबुं सानखोआ बारा जालांबाय हाया बाङाय जालांबाय
हाग्रानि जुनारफ्रा थानो हालाया लांदां मानि ओंखारबाय आरो बाहायबो मानसिया होबावबाय होआबाबो जाया खहा खालामाखैबाबो माखासे बारिफ्राव गयफोर गाफैलाबायबाय 6-7था 8था माखासे बेरा सिफायबाय बेबायदि आरो होमबाबो इमान खहा खालामाखिसै मानसिखौ होसोदोंबाबो मानसिखौ मोनाखै माने बेखिनि थांबाय गाइस बेखिनिसै दिनैनि भिडिअ'आ